आफादनि मोनसे डेलिगेशन टीम आंजों लोगोसे जोंनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी लोगो आफादगिरि जोंनि खोरोमदाव औवारी लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म आरो गासै जोंनि टीम 6 मेम्बार टीम आरो बिटिआर काउन्सिलनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि अनुराग गोयल एडुकेशननि सेक्रेटारि अमरज्योति बर्मन आरो स्पर्ट्सनि सेक्रेटारि दितुकानन्द हाजरिका सुजित बाग्लारी लैंड रेवेन्यू माने डिपार्टमेंटनि सेक्रेटारि लोगोसेनो डाइरेक्टर अफ एडुकेशन बीटीसी नि जगदीश प्रसाद ब्रह्म मोनसे गोथौ आरो गुवार माखासे दाबि आरो माखासे इस्यु आरो भाइटेल एजेन्डाफोरखौ लानानै जों सावरायनाय जायो आरो बियो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिटिआर काउन्सिलनि अफिसारफोरनि लेभेलाव जादों आरो बे गासै सावरायनायनि सायाव सरकारनिफ्राय अफिसियेल मोनसे माइनुट्स बेयाव बानायनाय जागोन आरो माइनुट्स ड्राफ्ट खालामनाय जादों जोंनि दिनैनि सावरायनायनि मोनद' जि दाबिया जाबाय से नम्बरावनो जे बिटिआर ओनसोलाव 2019 आरो 2021 आव जाय केन्डिडेट्सफ्रा टेट क्वालिफाइड जानानै दङ बे टेट क्वालिफाइड जानानै थानाय प्राय 70,000 एलिमेन्टारि माने एलपि आरो आपार प्राइमारि आरो हायर सेकेन्डारि आरो हाई स्कुलाव जायफोर टेट क्वालिफाइड बिथांमोननि एपइन्टमेन्ट बा रिक्रुटमेन्ट खालामनांगौनि थाखाय जों दाबि दैखांदों जिहेतु गोबां पोस्ट खालि जानानै दङ माखासे एसआइउ एप्रुभेलनि थाखाय प्रप'जल थांदों जोंनि ओनसोलनि बर' मिडियाम आरो गुबुन गुबुन मिडियामनि स्कुलाव दा सिंगल टिचार जिर' टिचार आसामाव खननै खनथाम फेसनि रिक्रुटमेन्ट जालांबाय दा सरकारनिफ्राय बुंदों जे सिटेटनिफ्राय माखासे जेंना दङमोन बियो दा उदां जाबाय आरो बेखायनो दायो रिक्रुटमेन्ट होनो हानाय मोनसे पर्याय फैबाय बे बाथ्राखौ बुंदों जों जुक्ति होदों जे जोंहा सिंगल टिचार जिर' टिचार गोबां स्कुल दङ एडजास्टमेन्टआव माने स्कुला सोलिगासिनो फारसेथिं क्वालिटि इडुकेसन नांगौबा जोंनो टिचार नांगोन फारसेथिं जोंनि स्कुलाव टिचारा प्रपारलि आरो नांगौ बायदि टिचार गैयिनि थाखाय गोबां स्कुलाव एनरलमेन्टआ खमायलांबाय स्कुल थैलांनो नागिरदों जायनि थाखाय मार्जार आरो एमालगामेसन खालामनो नागिरदों दा बेखायनो सरकारनि फारसेनिफ्राय जिखिनि इनिसिएटिभ लादों बे इनिसिएटिभखौ माने साबसिन खालामनो थाखाय आरो टिचार एपइन्टमेन्टखौ खालामनानै जोंनि मिडियामखौ बासायनायनि थाखाय आरो जोंनि स्टुडेन्टफोरनो क्वालिटि इडुकेसन होनांगौ फारसेथिं आनएमप्लयड इडुकेटेड इयुथ्सफोर दङ बिथांमोननो साख्रि होनांगौ बे गासैबो इन्ट्रेस्टखौ नायनानै जोङो दिनै दाबि दैखांदों आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो गासै अफिसियेल बिथांमोना जोंनो खोथा होदों जे बेयाव जिहेतु सिफनि पलिटिकेल एडभाइजार डक्टर बेलाव केकारजि बिथाङाबो दङमोन बिथांमोना गासैबो जोंनो खोथा होदों जे गोख्रैनो टेटनि रिक्रुटमेन्ट होदों 3 नम्बराव दङ 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि रिक्रुटमेन्ट आसामाव 1 लाख एपइन्टमेन्टनि रिक्रुटमेन्टनि माने जि प्रसेस बे सोलिगासिनो दङ बिटिआरआ गावनो रिक्रुटमेन्ट होनो हानाय मोनसे क्षमता दङ आरो बेखायनो सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्ड दानाय जादोंमोन सिगांनिफ्राय बे मथे रिक्रुटमेन्ट खालामबाय थानाय जादों नाथाय राज्यपाल सासननि उनाव सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्डआ दिफां जानानै दङ बेखौ गोदानै दाफिननांगौ आरो सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्डनि गेजेरजों बिटिआरआव 2000 3000 5000 जेसेबां पोस्ट खालि जानानै दं 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडआव कारन इडुकेटेड आनएमप्लयमेन्ट गोबां दङ बिथांमोना साख्रि नागिरनानै दङ आरो जोंनि अफिसफोराव गुड गभर्नेन्सनि थाखाय साफिसियेन्ट दिनै स्टाफ गैया स्टाफ गैयिनि थाखाय गोबां खामानिया डिले जायो दा बेखायनो जोंनि आनएमप्लयड इयुथनि इन्ट्रेस्टखौ नायनानै गुड गभर्नेन्सनि सार्थखौ नायनानै बे जिखिनि 3rd आरो 4th ग्रेडनि रिक्रुटमेन्ट दङ बेखौ गोख्रैनो खालामनांगौ आरो बिथांमोना सिएसबिनि जि मेटार जिखिनि डिसपुटमोन बियो प्राय जोबनायनि लामायाव बेखौ गोदानै दाफिननानै खोब गोख्रैनो एपइन्टमेन्टनि प्रसेसखौ खालामनो हासिगोन बेखिनि माखासे बाथ्राफोरखौ जोंनो स्टेटजों कनसाल्ट खालामनानै बिथांमोना जोंनो फोरमायबाय आरो कर्टआव जिखिनि मेटार दंमोन बेखिनिखौबो बिथांमोना गासैखौबो सालिजारि नायनानै दिनै जोंनो खोथा होदों स्पिरिटनि गेजेरजों एजुकेशनेल इन्स्टिटिउसन आरो डेभेलपमेन्टेल इनफ्रास्ट्राक्चार बानायनाय आरो बे बाथ्राखौ लानानै दिनै जोङो काउन्सिलनिफ्राय तथ्य हिसाबै डाटा बेस जोङो माखासे बिथांमोननियाव जोङो रेकर्ड बिदोंमोन आरो बिथांमोना खिन्थादों जे 500 कौटि जि फार्स्ट इयारनि जि पेकेज दङमोन आसाम सरकारनि 250 सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि 250 बिनि गेजेराव मोनथाम पेकेज सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिया एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल फैबाय थानाय 1-1.5-2 मासनि गेजेराव मोनगोन आरो बेयो अलरेडि सेंसन जानायनि लामायाव फाइनेल गासैबो काउन्सिल स्टेट आरो सेन्टार डिपार्टमेन्ट बे माने क्लियार जाबाय फारसेथिं आसाम सरकारनि आन्डाराव मोनद' इन्स्टिटिउसन इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट बे एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल जाबाय बिथांमोना फोरमायनाय बायदिबा 1-2 मासनि गेजेराव बिनि फाउन्डेसन लेया जागोन आरो बेखौ बानायनाय जागोन
आरो आद्रा थानाय जिखिनि 1000 crore बिनिबो DPR बानायनाय कनसालटेन्सि आर्किटेक्ट डिजाइननि खामानिया सोलिगासिनो दङ। दा बे हिसाबै फैबाय थानाय 1-1.5 बोसोरनि गेजेराव बिटिआर सुक्तिनि एनलिस्ट खालामनाय लिरजानाय गासैबो इनस्टिटिउसना पर्यायक्रमे फेस मेनाराव मावफुंजागोन। जोङो खोब आसाबादि आरो बिनि थाखाय जोङो सरकारखौ दिनै प्रेसार होदों। अफिसार बिथांमोनखौ जों खावलायदों जे बिटिआर ओनसोलनि रायजोनि सार्थआव आरो एकर्डनि सार्थआव नोंथांमोना खामानि मावनांगौ। नांगौबा गुबुन खामानिया दसे थाबथाथों, किन्तु एकर्ड इमप्लिमेन्टेसननि सार्थआव जाहाथे कुनु खामानिखौ गारनानै दोना आरो एकर्डआ प्रायरिटि बेसिसआव इमप्लिमेन्ट जानांगोन। आरो बिनि थाखाय जोङो लजिक आर्गुमेन्ट आरो जोङो गासैबो जिखिनि जोंनिफ्राय बुंनांगौ प्रेसार होनांगौ आरो मानगोनां प्रमद बर' बिथांनि सरकारा जिखिनि इनिसियेटिभ लानांगौ बिनि थाखाय जोङो दिनै गासैबो खोथाखौ बुंबाय। उननि समाव बिनि सायाव आरो डिटेल आरोबाव जुदि प्रयजन जायोबा जों डिसकास खालामबावगोन इन फेस मेनार। दा बेखायनो दिनैनि सावरायनाया खोब मिनिंफुल, खोब प्रेक्टिकेल आरो जों आसाबादि जे बिटिआरनि सार्थआव, बर'फोरनि सार्थआव आरो गासै आसामाव रायजो जानाय बर'फोरनि सार्थआव एकर्डआव जि लिरनाय दङ बिटिआरनि स्कुलनि इमप्लिमेन्टेसन माने प्रभिन्सियेलाइजेसननि बाथ्रा, आउटसाइड बिटिआरनि स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि बाथ्रा, कलेजनि बे गासैबो पर्यायक्रमे जागोन। आरो बिनि थाखाय जों स्टेटखौ जिखिनि नारसिननांगौ, सेन्ट्रेल गभर्नमेन्ट हम डिपार्टमेन्टखौ जिखिनि नारसिननांगौ जों नारसिनलांगोन। बेखिनिखौनो फोरमायबाय। गोजोन्थों।